हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों बे जाहैबाय गोबाङानो कमेन्ट्सआव फोरमायहरगासिनो जे आसाम पुलिसनि रिटेन टेस्टनि थाखाय नट्स बानाय माखासे आदा होननानै फोरमायहरगासिनो दङ दा बे हिसाबै नोंथांमोननो बाहाय आङो दिनै लाबोनो नागिरदों दा बिनि सिगां नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन जेरैहाय जोंनि आसाम पुलिसनि बेलायाव गासै गोबांथार सिलेबासफोर दङ जेरै एलिमेन्टारि एरिथमेटिक्स जायखौ सानखान्थि बेयो 20 मार्क्स बे हिसाबै बेनिफ्राय 10 मार्क्स बे हिसाबै फैगोन बेनिफ्राय जेनेरेल इंलिश हिसाबै 10 मार्क्स लजिक रिजनिं आरो मेन्टेल एबिलिटि बेनिफ्राय 10 मार्क्स बेनिफ्राय आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि इक'नमि बेनि थाखाय 10 मार्क्स आरो जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज आरो कारेन्ट एफेयार्सनिफ्राय 10 मार्क्स टटेल 50 बेबादि फैगोन दा बे हिसाबै बेखौ जायफ्राव आसाम केरियार आरो गुबुन गुबुनफोराव बे सिलेबास मथै बेबायदि मार्क्स टेबोलखौ होनाय जादों नोंथांमोना बेयाव नुदों दा बे हिसाबै आरो जायफ्रा एग्जाम मोजां होखाग्रा नोंथांमोना बेखौ मिथिखागौ दा बेनिनो एलिमेन्टारि एरिथमेटिक बेयो जाहैबाय बिजाब जायखिजाया नट्स बुक फरायबाबो मोनगोन बेखौ आरो गुबुन गुबुन क्लास लानाय दंखासै आरो बियो फ्राय फर्मुलानि गेजेरजों खारो आरो जेनेरेल इंलिश बेबो गोरलैखा बेखौबो क्लास 12सिम जायफ्रा फरायदों बिथांमोना मोनजोबखायोआनोखा बेनिफ्राय लजिक एन्ड रिजनिं मेन्टेल एबिलिटि बिसोरबो एखे फर्मुलाजों खारजोबो एग्जामपोलाल' आलदा आलदा जायो बेनिफ्राय नैबे जोंना 4 नाम्बारनि आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि आरो इक'नमि बेयो जाहैबाय एकदम माने जिके बेखौ मिथिथारनांगोन नायनानै बुजिनानै बानायनानै एबा गोसोआव गोसोखांनानै होजाया बियो मोखासथ' थानाय मिथिथारनाय जानांगौ दा बियो गोरा दा बेखौ नोंसोरनो आं बाहाय क्लास हिसाबै बेखौ लागोन आरो जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज आरो कारेन्ट एफेयार्स बेखौबो लागोन कारेन्ट एफेयार्सखौ हायोबा टाइम मिलायोबा लागोन बाखि गुबुनफोरखौ लाजोबगोन बेनिफ्राय अब्ला 4 आरो 5खौ माने आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि आरो इक'नमि बे एबाउट आसामनि गोजा बेनिफ्राय जेनेरेल एवारनेस आरो जेनेरेल नलेज बेखौ मोनगोन बेनिफ्राय लजिक रिजनिं आरो मेन्टेल एबिलिटि बेफोरखौ जायखिजाया गाइड बुक बायबानो मोनगोन लजिक आरो माने रिजनिं आरो मेन्टेल एबिलिटिखौ बेयाव गासैबो थाखाजोबो कमार्सनि लानो हागौ एरियाननि लानो हागौ बेफोरो जोबोद मोजां आरो लिउसेननि लानो हागौ बिसोर गासैबो मोजांजोब नोंसोरो नागिरनानै लानो हागोन अनलाइनबो मोनगोन आरो एलिमेन्टारि एरिथमेटिकनि थाखायबो गासैबो बिसोरनिफ्रायनो मोजां गोजा जिबिडिनिबो मोजां दङ बेफोरखौ नायनो हागोन दानिया फैदो आसाम हिस्ट्रि जिअग्राफि आरो पलिटि इक'नमि बेफोर आं जेखौ खिथानो नागिरदों दा बेनि बेलायाव फैदो दा जेब्ला बे भिडिअनि डिसक्रिपसनाव हाबगोन दा बे डिसक्रिपसनाव आं गोबां बेनि सिलेबास बेस क्लास लाखानाय दंखायो दा बेखौ आङो आसाम टेटनि बेलायावनो लाखादोंमोन आरो गोबाङानो बाहाय साक्सेस जादों बेखौ आं बाथ्रा बुंनाय नङा कमेन्ट्सआव गोबाङानो बुंहरफिनदों आंनि सिगाङाव आरो बेजों लोगोसे बाहाय गासैबो सिलेबासानो आसाम पुलिसनि बेलायाव आसाम हिस्ट्रिनिफ्राय एखेयानो फैजोबखायो माने मोनफा मोनफा थख' थख' लाखानाय दा आसाम हिस्ट्रि होननानै बुङोबा जोङो आसामाव राजा बा किंडम जाजेननायनिफ्राय लानानै फारि फारि ब्रिटिश रुलसिम गोबां बाथ्रा मिथिनांगौ दङ दा बिनिनो खावसे बाहागोखौ लाफ्रामबायानो आरो बेखौ लागोन उनाव लायैफोरखौ उनाव फारि फारि लागोन दा बे हिसाबै बाहाय नुगोन जेरै बाव डिसक्रिपसनाव हाबगोन बेबादि मोनजोबगोन जेरै फार्स्टआव आसाम हिस्ट्रिनि सायाव 100टा कुइसन जोबोद कमन कुइसनफोर बेनि सायाव नट्स हिसाबै मोनगोन बेनिफ्राय कच डाइनास्टिया आसामनियाव मा दंमोन बेनि सोमोन्दै मिथिगोन बार्मन डाइनास्टि बिनि मिथिगोन पाल डाइनास्टि कचारि किंडम बा कचारि डाइनास्टि बिनि मिथिगोन बेनिफ्राय आसामनि गुबुन गुबुन माने हारि माहारिफोरनि कालचारफोर बिनि सोमोन्दै मिथिगोन बेनिफ्राय नों गाहायाव आसामाव थानाय टेम्पोलफोर जेसेबांनाखि टेम्पोलफोर दङ बेनिफ्राय फैयो टेम्पोलनिफ्राय मोनसे नङा मोनसे फैखागोन सोर लुनाय आरो माब्ला लुनाय बेनि बागै बेनि गासै डिटेल्स दङ आसामनि मानसिफोरनि आसामनि माने गेदेमाफोरनि बाहाय मान होनाय अनार होनाय बेफोरनि बागै मिथिनांगोन बेबो दङ बाहाय आरो जुग्राफि आसाम जुग्राफिनि बागै बावहाय 50+ कुइसन्स दङ बेनिफ्राय दङ इण्डियान कनस्टिटिउसन जिकेनि पार्टआव गोलैबाय बेनि सायाव गासिबो कनस्टिटिउसननि एबाव जेसेबां दं गुदि खिथा गासिबो मोनगोन बेनिफ्राय जेनेरेल नलेजावनो बाहाय दङ सुपारलेटिभ्सफोर वर्ल्डआवनो देरसिन लावसिन बायदिसिना सुपारलेटिभ्स ओमफ्राय इण्डियान हिस्ट्रिनि 100+ ओमफ्राय इण्डियान हिस्ट्रिनिनो मा दं बाहाय गुप्त पिरियड बाहाय नुगोन गासिखौबो बेनिफ्राय फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन्सफोर दं नुगोन बाहाय नेटफि नर्थ इस्टनि बेनिफ्राय गुबुन गुबुन जेसेबां दं इण्डियायाव फाइनान्सियेल इन्स्टिटिउसन्सफोर बेफोरखौ नुगोन बेनिफ्राय भारतआव जानाय गोबांथार जोबजासिम माने दावहाफोर बिनि बागै मिथिगोन आरो रिफर्मस डिउरिं ब्रिटिश रुल बेबो मोनगोन माने ब्रिटिश खुंथाय समाव मा मा समाज फोसाबनाय जाया इण्डियायाव बेनि बागै
दहाय नुदोंमोन गुप्त पिरियड बेनि मोनगोन आरो धर्मनि बागै गासिबो गुदि फिथा मोनगोन बौद्धिज्मनि बागै गासिबो जैनिज्मनि बागै गासिबो वैदिक पिरियड बे बेदनि बागै गासिबो बेनिफ्राय बाहाय दंबावोमोन पलिटि दङ जोंना सिलेबासाव बे हिसाबै बाव दङ गभर्नमेन्ट एन्ड डेम'क्रेसि स' बाहाय दङ बेखौ मोनगोन बेनिफ्राय बाहाय दंबावो गाहायाव इक'नमिबो दंमोन सिलेबासाव बे हिसाबै इण्डियान नेसनेल इनकाम पार केपिटा इनकाम बेनि बागै गासिबो मोनगोन बेसिक नलेज बेनिफ्राय प्लेनिं कमिसन 5 इयार प्लेनिं बेनि बागै मिथिगोन इण्डियानि गासैखौबो बेनिफ्राय हिस्ट्रिनिनो आरो नैबाव फैफिनदों मुगल डाइनास्टि बेनिफ्राय एब्रिभिएसन्सफोर दङ बाहाय मोननै भिडिअ बेनिफ्राय नैबावहाय सिम्पोल फिसा फिसा मेथ्स ट्रिक दङ बेखौ बाहाय मोनगोन 10टा गासैबो गैया गासै 10थासो दङ 10थासो भिडिअ दङ बेखौ मोनगोन बेखौ बाहाय हाबोबा दा अब्ला बेफोर गासैखौबो नोंथांमोना बाव मोनखाजोबगोन आरो बेनिफ्राय गैयिफोरखौ नेक्स्ट डेनिफ्राय स्टार्ट खालामगोन मा दंबावो बाखि बेफोरखौ गासैखौबो फल' खालामबानो जाबाय आरो मोजां मोनोबा गावबागाव गोसो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो बे भिडिअखौ मोनफिनबाय थानो थाखाय बेफोरखौ सम लायै सम नायफिनबाय थानो लुबैदोंबा लाइक खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंनि लाइब्रेरियाव थायो एसेनोसै गोजोन्थों